बाजार एलाकानि ओ बगाफा आर्ट डेभलपनि बेरेगां ग्राम पन्चायतनि गारदां ग्राम पन्चायतनि असिनि त्रिपुरा पाराव फाइ साफायगा लाई थांनाय 19 तारिख हইতে 22 तारिख आगस्ट जेबाबे गोटा राज्यआव प्रबल वातै वामाबाय हाक वागै बरफ थैका थैतरै बरफ थैका टोटेल राज्यआव 24 जना बरफ थैका आरो बिसिंगो असिनि त्रिपुरा पाराव सातजन थैका खुबै बेदनाजनक एमनकि बरफनि बिएड राष्ट्र मात्र मुद्राबाय मंगला त्रिपुरा दुइजन बिएड कमप्लिट खालायजाक बरफबो थैजाबायखा ते अमहाय खालाय बरफनि परिबारनि बरफ बाय जों दिनै मालायै दिनैबो असिनि त्रिपुरा पारा जेबि स्कुलो 10-11 दिननि माथाय ताबुक बरफ रिलिफ कैम्प तंगै तंख ते ओ जागाव फायै जों पार्टीनि तरफ থেকে माइरं तारपरे बरफनि कानमानि रेगनाय रिकुटु থেকে काराय ताराय देग बाल्टी किसा मिसा पार्टीनि तरफ থেকে जों बरफनो याफारनानि बागै दिनै जों फायलायजाक ते आबोनि साथे साथे बेलाय खाखामो अमहाय जे वानामा सिंसा घटनाव दिनै चिनि परिबाराव थांमानि बरफ थै थांजाबायथा जों बरफनि आत्मानि बागै जों खाखामो बरफ काहामोंथन ते बरफनि परिबाराव जारा थांनाय विशेष खायै दिनै जों आरो फरकसा ताखकनो नुखा दिनै याक ताबुकबो सिलि अंयाखौ सिलि ताबुकबो अंयाखौ सापतर माखाय तंगै तंगो आबोनो तारातारि पसुत बिथि बिराय रियाखौ गाहाम खायगोन ताई जों सरकार बाहादुरनि थाने चिनि अनुरोध तंनाय जे रेजिस्टार मैनेजमेंटनि तरफ থেকে যে পরিবারত থইও আরো 4 লক্ষ টাকা রাং আবো অতি সত্তনো বাস্তবায়ন খালাই বরফনো রেজাগনাংথন एसडीएम डीएम नि मार्फते এবং তেই কাইসা হাঙ্গাকে যে পরিবারনি নক সম্পূর্ণভাবে ক্ষতিগ্রস্ত হই বাইসুগই থাকা আবনো অতি সত্য তাড়াতাড়ি আ নকনো নির্মাণ খালাই নামাই রিনানি উংথন শুধু আবো সিমিয়া মালমাতা মুসক ত্বক ওয়াক কোন অমহাই খাই গৃহপালিত পশু বরফনি থৈবাইকা আবরফনি বাগৈব एआरडी डिपार्टमेंट तारपरे बरफ किसा मिसा खेतबो खायो एग्रिकालचार डिपार्टमेंट कृषि दफ्तर आबनो कारै बरफ किसु मिसु अरबो जों नुखा चिकन चिकन बान पुकुर रक आबोनि बागै मत्स्य दफ्तर कृषि दफ्तर पशुपालन दफ्तरनि थाने बुचिनि अनुरोध खालामनाय जतटुकु क्षतिमानि आबो ग्राम पन्चायतनि बिसिंतै जार्ज खालायै ब्लकनि बिसिंतै खालायै एसडीएमनि बिसिंतै खालायै आगै आबोनो तारातारि बरफनि जे क्षतिपूरण आबोनो सरकार बाहादुर दिनानि उंथन आबोनि साथे साथे जों पार्टी आईटीएफटी जदि कोनो कारणे सरकारनि दृष्टि आकर्षण खालायना नांगौ होननानै जों खालायनाय जोंनि पार्टीनि जेनेरेल सेक्रेटारि जीएस साहब दङ ब नोट फाइल नोट खालायगा नांखांखाय जों बरफनि बागै जों एडमिनिस्ट्रेटिव पावाराव जों कक सानाय अरनि डीएम बाय कक सानाय एसडीएम बाय कक सानाय अमहाय खायनो तिनि बरफ बायसिन ओ जराबो बरफनो किसिसा मानै पार्टीनि तरफ থেকে याफारे बिखायो एंके बरफनो मानै जों बालायखेनो खा खामो ते अमहाय आखा बिखा पार्टी मुं घटना रखा उंथन आबोनो जों ईश्वरनि थाने बिलायनाय खामबाय जाथों।